बे जाबाय प्रग्रेसिव इउथ एसोसिएशन बिथांमोननि दैदेननायाव जोंनि सेनं हासरा गामियाव बोसोरफ्रोमबो जोङो बे बैसागो फोरबोखौ जोङो फालियो आरो लोगोसे जोंनि गासैबो रायजो बिथांमोना बयबो डनेट खालामनानै जोङो फोरबोखौ फालिनाय जायो आरो प्रत्येक बोसोरावनो जितु मेट्रिक पास जानाय सेथि थाखोआव उथ्रिसारनाय जोंनि फरायसाफोरखौ जोङो मान बावनाय जायो। देग्लाय बोसोराव जोंनियाव सेनं थाखा हिसाबै 7 मोनदों। बिथांमोना जाबाय अलंबार बर', गीतिका बसुमतारी, हरिद्रा बर' आरो दियारानी बसुमतारी आरो बिथांमोननि गेजेराव जोंनि अलंबार जितु फरायसा बिफाननि नामा जाबाय बानिकान्त बर' आरो बिफाननि नामा जाबाय जयन्ती बर' जोबोद गरिब नखर आरो एबार जोंनि मेट्रिक परीक्षायाव बिथाङा डिस्टिंक्शन मोनदों 89%। जोंनि गामि हिसाबै डिस्टिंक्शन मोननाय हिसाबै बिथां अलंबारानो माने फार्स्ट रेकर्ड इस्टाब्लिश खालामदों आरो जोङो एबार जोङो जोबोद गेदेर खालामनो हायासै जोंनि फोरबोखौ जोङो फैगौ बोसोराव जोंनि बैसागो जितु फोरबो फालिथाय बे 25 बोसोराव आगार होगोन। ओंखायनो जोङो सिलभार जुबिली माने रुपाथि मायथाइ फालिथायखौ जोबोद गाजा गोमजायै जोङो फालिनो थाखाय दानिफ्रायनो जोङो थाग-थियारि खालामनाय जादों। आरो बिलाइ फोरबोबो जों फालिगोन। ओंखायनो जोङो बेवहाय जोङो गाजा गोमजायै गासै रायजो राजा बिथांमोनखौनो आरो जोंनि साख्रियाला मानसिफोरखौ गासैखौबो सहाय सहयोग जोंखौ क'अपारेसन खालामनो थाखाय जोङो दानिफ्राय जोङो खावलायगोन आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो 25 बोसोर फालिथायाव सिलभार जुबिलियाव जोङो मेगाजिन हिसाबै मेगाजिन मोनसे बनायनानै जोङो थाग-थियारि खालामनाय जादों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबो जोङो बेखौनो जों सोलोंथाइ बिथिङाव जोङो एवारनेस खालामनो थाखाय गासैबो फरायसुला फरायसुलि आरो माने गार्जेनफोरखौ माने सजाग खालामनो थाखाय कनसियास खालामनो थाखाय एवारनेस खालामनो थाखाय बेखौ जोङो हाबाफारि लानाय जादों। बैसागो बे फोरबोआव रंजालि समाव जोङो गासैबो जोंनि बर' हारिया जोंनि बिटिसि ओनसोलाव गासैबो रायजो राजाफोरजों सुख शान्ति जायो बयबो जे शिक्षा दीक्षा रांखान्थियाव बयबो दावगानो हायो बेखौनो जोङो खावलायनो नागिरो। जे फोरबो बर'फोरनि गेजेराव दोरोङारि खान्थिनि जे सल'फोर दामनानै नोंथांमोननि नैबे सेनं हासरा गामियाव हारिमु दामजुफोरखौ लानानै जोङो मोजां रोखोमै हारिमुखौ फोथांना लाखिनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथाङा जि कुइसन खालामदों आं जोबोद गोजोननाय मोनदों। गोदोयो इलेक्ट्रनिक्सजों दामनानै जोंनि गामियाव सेंग्रा सिख्लाफोरा बोराय बेन्थ'फोरा मागिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोङो सोलायनाय नुदों। जोंनि बर' हारिनि हारिमुनि दामग्रा देग्रा सेरजा खाम सिफुं लानानै बयबो जोंनि हारिनि माने ड्रेस गाननानै गस्ला गाननानै गामसा गाननानै मोसानायखौ जों नुनो मोनदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां। It is a good symptom for us. आथिखालाव नोंथांमोननि नैबे हासरा सेनं हासरा गामियाव आरजाथावै ड्रेस गाननानै बेरायबाय थानायखौबो जों गोबां नुनो मोननाय जादों। बेफोर लाइमोन आइजो सिख्लासाफोरखौ माबायदि मेसेज बर' हारिनि गाननाय बे नंगौ बे मोनसे फेशनथ' फेशना गतिके सोलायबाय थायो। ओंखायनो जोंनि हारिमुखौ रैखा खालामनो थाखाय जोंनि हौवासाफोरनि थाखाय गामसा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय दखना लांगा गाननाय बेखौ जोङो जोबोद गुरुत्व होदों। बयबो फोरबोआव जोङो गाननांगौ आरो बेनिफ्राय हारिनि हारिमुखौ लाखिनो थाखाय जोंनि निजिनि ड्रेसखौ जों गाननानै दिन्थिनांगौ गुबुननि सिगाङावबो
बेखौ जोङो बयखौबो खावलायदों बयखौबो अनुरद खालामदों we appeal to all जे जोङो जोंनि हारिखौ जोंनि हारिनि हारिमुखौ रैखा खालामबाथाय जोंनि ड्रेसखौ गानथारनांगोन आरो गुबुननि ड्रेसखौ जुदि जोङो गाननानै दिन्थिबाथाय बेयो जोंनि थाखाय हारिनि थाखाय खहा जागोन ओंखायनो जोङो गासैखौबो जोंनि हारिनि ड्रेसखौ गाननो थाखाय जों बयखौबो खावलायो बे सेन' हास'नो गामिया गंगोनानि देंखो बेखौ माबोरै फोथांना लाबोफिनगोन नङा दायो जोंनि मानसिफ्रा जे बुजिनानै मोनदों जे जोंनि हारिनि गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनायासो आसल गुबुननिखौ जोङो फल' खालामनानै लाब गैया बेखौ जोङो एवारनेस लाबोदों आरो बयबो सेंग्रा सिख्ला गथ' गथाय नि जेनेरेसनफोरा दायो गामसा गाननो सोलोंदों आरो बेनिफ्राय हिन्जावसाफोराबो दख'ना गाननो सोलोंदों गोमालांनाय जिथु आथिखालाव गोमालांनाय जिथु गंगोनानि दामजु बे गंगोना दामजुखौ नोंथांमोननि हाजरा गामियाव माबायदि बेखौ जोङो फोथांना लाखिनो थाखायनो जोङो दिनै डिसिसन लादो जे जोङो प्रत्येकानो खाम दामनो रोंनांगौ हारम'नियाम दामनो रोंनांगौ सेरजा सुनो रोंनांगौ सिफुं सुनो रोंनांगौ बेखौ जोङो मोनसे ट्रेनिं होनानै दामग्रा देग्रा एक्सपार्ट लाबोनानै बिथांमोनखौ जोङो सोलोंनो थाखाय जोङो दिनै थियारि खालामदों फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो गासैबो मोजाङै फरायनांगोन आपनार समा थिननाय रखमै जोंखौ कम्पिटिटिभ जुगाव चेलेन्ज खालामनोबाथाय बेखौ चेलेन्ज लानाय हिसाबै जों बयखौबो खावलायदों बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिक्यूटिव एयारपोर्ट रिटेल यूटिलिटी एयारपोर्ट मैनेजमेंट आरो हस्पिटालिटी मैनेजमेंटनि थाखायबो इंटरव्यू होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा